ओमफ्राय लोगोफोर नैबे सानै मानसिखौ नायदो बिसिनि गन्थं मोखांखौ माबायदि अबस्था नोंनानो जाया फाग्लि फाग्लि आंहाबो जि आराम रायज्लायहरगासिनोसै आं लेंहरबानो जायोमोन गांसिनि सान नंगौना नङासो जाबावबाय नोंखौ बोरैबा Hey, baby, my name is. Oh, look at my dog. नाय आं लागासिनो दङ आंसो फैनो आंना केमेराया इउटि प्लास जालायबावो भिडिअ बानायनायाव ओरै मोखां गाज्रिबाबो आइसोर खेब बानायनो आं रोङा बिदिखौ ओमफ्राय आंना मबाइलावनो दंखायो आंना गोदान ना दामिना आंना आंहाथ' दाम खमनि लानानै बिराद लस आंनासो खालि रिल्सआवल' जाया आंना साबाना जाबाय थानो ओरैनो होयो ओमफ्राय ए दे आं रोङालै फट' नों गाखोनो ओंखारबाय दे मैजों गाखो गोलैनांगौआ नोंनि दायजाला आयौ आं मोनखायालाय थैनोबो गोलैयालाय हानदो बेनोसै गोलैजानो मोदोमानो गिलिरथार दैयाव गलांगोनलै आङो बिदिबा हानायालाय बेनोसैलाय गोरा दुरुं खानो माबा गन हादों बे गनजों हानो बिजों नै बे गनाव सो हाख्लायहर नै बियो बे गावनाया बाथोनसो जायो ओमफ्राय नै लोगोफोर आलासिफ्रा आंनि जायगाखौ सेनानै लाजोब्बाय आंहा उन्दुनो जायगा मोनासै हायावसो उन्दुनांबाय आङो लोगोफोर नै नायदो माबायदि फैनानै आंनि जायगायाव सिबफैलाबायो आलासियानो नैलाय मानैबो थफि गोनां थफा थफा रज'हांबाय हिन्जाव ना हौवा जाखो सिनायला माबायाव खाफालाव थफा थफा सिथर बायदि जादों मानैनावबो हिन्जाव ना हौवाथाय गावब्रें ओंखायनो मायदि खेलायबाय थायो फाग्लिफ्रा बेसे नायनो बिसोरनि एक्टिं